गसाइगावनि 27 नं हादरारि राजा लामायाव गाइखेर लाबोनाय टेंकारनि गिख्रंथाव जाब्रबथाय। जाब्रबथाय जानाय टेंकारनि सिङावनो 30 मिनिटसो सम थाबथानानै दंमोन गारिनि ड्राइभारा। जायगानि सुबुंनि नाजानायाव टेंकारनि सिङाव थाबथानाय ड्राइभारखौ दिहुननानै एम्बुलेन्सनि जोहै फाहामथायनि थाखाय हस्पिटालसिम दैथायहरो। जाब्रबथाय जानाय गाइखेर लाबोनाय टेंकारा उत्तर प्रदेशनिफ्राय गुवाहाटी फारसे फैबाय थादोंमोन होनना मिथिहोदों। जाब्रबथाय जानाय गाइखेर लाबोनाय टेंकारनि नम्बरा UP15CT1917। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला गुबुन गंसे ट्राकजों मोगा-मोगि सौग्रावनायावनो बे जाब्रबथाया जायो। Yan ho, chama ơi. Basta ka sa guarantee mo na. आपने खुद लगा तो नींद में था क्या? कुछ नहीं होगा, आपका डरिए मत, आ रहा है। हाँ, कुछ नहीं होगा। पैर में चोट लगी है क्या? पैर में चोट है, पैर में चोट है। हाँ, आ रहा है 108 आ रहा है, 5 मिनट में आएगा। ভিতরে মানুষটা আছে না নাই? জিন্দা আছে না?